आइ लोगोफोर नै आंनि खानाया मोनजोब्बाय नि आयै आं आबै जाबाय नि फिसौबो मोनलायलायबाय नि सेस लोगोफोर खानायानो मोनलांजोब्बाय आंना नि आयु सेसखा आबै जाबायना आङो नि दाखालि बेसे फिसौबो मोनलायनाया लोगोफोर बेसेबा गथ'नो खननै गोसो गोग्लैदों दाबो हामाखै मिथिग्रासो दङ बिफाया फैबा दोखो रायजाथारगोनहाय आङो मिथिगौ बिहामजोजोंलाय बिहामजोजोंबो बेसे रायजादोंहाय आङो बेलासियाव फैनानै दोखोरि बुरिबाय नालाय आखाइफोरानो बारा थर गैला बोलोबो गैलाना ओंखायनो लेथब लथाब गोलैलाबायथारो गथ'आबो जि गिदिरखामोन ना लोगोफोर ओंखायनो गोलैबाय थादोंहाय मा आंहासो जि बिखा खामथावथाव रायजाथारदों आंहाबो मालाय बुरि मानसिब्लाबो जि जानो लोंनो लुगैसोगारोना ओंखायनो आङो बिहामजोखौबो ना लायनो थांनो थिनहरदोंमोनहाय एकदमबारे मैथाजों दोखो जानो लुगैदोंमोन आं बिनि थाखायनो ब्रा थिनहरबाय हनै आंहासो गथ' बामलायनानै गथ'नो गोलैनानै लाखिनो रोङा मानो रोङा होननानै जि रायजाखाबायहाय लोगोफोर बेसेहाय आंसो बिदि रायजानानैनो दुखु मोनैनो नैहाय आंहासो टेनसनजों माजोंनो खानायानो पुरा बारा मोनफ्रायलांथारबाय दानिया गोसोम कालार होनोबो फैसायानो गैया आंनाव मा जागोन बे इउटुबनि पेमेन्ट मोननायजोंसो बिदिनो गोदान कालार होनो होननानै सानदोंमोनहाय आङो आरो आंनि खानाया नै स्प्रिं बायदिना एकदम खेंख्रा खेंख्रि बेखौबो आङो इउटुबनि पेमेन्ट मोनब्लाथाय बोगोन होननानै सानदोंमोनहाय लोगोफोर बुरै बैसोबाबो देलायनांगौ न' देलायनायावलाय मा सेंग्रा सिख्ला बोराय बुरै जालायनांगौ न' ओंखायनो आं जि देलायनो सानदों नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायथारा बिनि थाखायनो साबसक्राइबाबो गैया भिउसखौथ' दा बुंखासै जिर' बिदिबा बोरै मोनगोन बाराद्राय मोनसिनलायगोनहाय नोंसोरनि बे पेमेन्टखौ मोनहैनांगौबा सयथि जाला लोगोफोर जाला बायबायहाय लोगोफोर बायबाय आंहा मिनिनानै थैथारनोसै